आं गिबियावनो आंनि YouTube नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे खुलुमहरनाय जाबाय। दानिया दं गुबै आयदायाव। जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना थाबैनो खालामना ला। साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, मानोना आंनि गोदान भिडिअखौ थाबैनो मोनफुंनो हायो आरो नोंथांमोननि हेफाजाब मददजों लोगोसे आंनि थांखिसिम सहैनो हायो। दानिया थौदो नायलांदिनि। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोना कमेन्ट खालामहर, लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। आंनि भिडिअ बानायनायखौ एसे खोमसि नुदों, मानोना आं न' सिङावसो बानायदोंमोन। नेक्स्ट बाराव आङो मोजाङै खालामनो नाजागोन। गोजोन्थों। थेंक इउ।